नोंथांमोनखौ आं नैबे चेनेलाव खुलुमबाय बा खुलुमनाय थालायबाय आरोना दाना भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायबाथाय बुजिगोन जन कार्जि बिथां माने एक्टर आदाया इउपिपिएलनि हेंथायै मा बुंखो बेखौबो खोनानो मोनगोन आरो लोगोसे माने प्रमद सार आरो हाग्रामा सारजों माने बिएस आरोना बेजों लोगोसे आरोबाव खाम्फा सार चन्दन ब्रह्म बिथांमोनखौ लानानै हाग्रामा सारा मा बुंखो भिडिअखौ जोबजासे नायबानो बुजिगोन 5 बोसोराव प्रमोद बर' सरकार एको बनायनाय जेबो बानायाखै 5 बोसोराव जास्ट ओनलि नैबे प्रमोद बर' सरकारा बिपिएफ बानायनाय फ्लाइओभाराव प्रमोद बर' जिंदाबाद इउपिपिएल जिंदाबाद खालि बेल' लिरनाय जेबो बहा दारायनो चन्दना बहा दारायो खाम्फाया बहा दारायो जेंनाथ' जेंथागोन 100% समस्थिखौ नागिरबाबो मोनाखै दाबो बहा दारायनो नागिरदों दारायबो दङ बहा दारायो चन्दना बहा खाम्फाया बहा दारायफैदों एकदम थैनो बायदि फैलायखानांगौ बबाव थाखोबा बबाव मा अर सुबाय थादों बिसोरलाय बे चन्दन आरो खाम्फानि बे अर सुनाया नैबे दा जाबाय थानाया रावनिबो नङा चन्दन आरो खाम्फानि थार माने जोंनि गेजेराव आरो गुरुं गुजुं लाबोबावनो नागिरदों नोंसोर सानैयानोथ' आंखौ आबसुजों मिलायहैया सोर आंनो बुंदों आंखौ मिलायहैया चन्दन आरो खाम्फायानो आबसुजों मिलायहैया आं बहा खारखोबायखो आरो जायगा जाम्बा बबाव थानानै मा थाफालाबायदों बियो एक्सपिएलनिफ्राय एक्सपेलआ जाखांखाबाय माबा एक्सपिएलनि नाम लालाबायदों दिपेन्द्र नोंथां बे जायगाया एक्सपिएलनिफ्राय एक्सपेल जानायसो रिजेक्ट मानसि बियो इउपिपिएलआव हाबनानै थाहैखाबाय बे एक्सपिएलनि चेयारमेन नङा माखौ सादों सायाव लाफालायनाय खोथा बुंलाबायदों बेफोरखौ दा लाखाथार बे गाज्रि जिनिसखौ दा लाफा एकदमबारे लस जागोन आबसुनि दिपेन्द्र बिथांजोंहा बुंबाय बे जायगा खाथि दा लाफाथार जोंदाखौ लाफायो बेखौ दा लाफा एकदमबारे नस्थ' खालामगोन बे बेहालाय खयथा मालाबा कंग्रेस मालाबा बिजेपि दा इउपिपिएलआव थालायबाय बे मानसिया बोरै एक्सपिएलनि चेयारमेन जाबाय मालाखौनो एक्सपेक्ट खालामखांखाबाय आं बेखौलाय माबा एक्सपिएलनि चेयारमेन होननाय नाम लानानै सेक्रेटारिया देरहासारसै बिएलटिनिया देरहासारसै सिनायाखै बे दामानि गेसाव मानसिखौ मानो लाफानानै प्रेसमिट खालामखो आसुर नुनानै दिनै गेसाव सेवखानाय मानसि दा लाफाथारदों दिपेन्द्र नोंथां एकदम बेखौ दा लाफाथार आं नमस्कार खालामो बे मानसिया मोजां नङा बेखौनो गेरेन्टि गैया बेजों दसेनो बाहाय दं दसेनो बैयाव दं आरो बियो इउपिपिएलआव हाबनाय थाखानायसो बेखौ नोंसोरो बियो पार्टिनि मानसि जिहेतु दा एक्सपिएलआवबो गैया आरो चेयारमेनबो नङा बेखौ लाफानानै खोथा दाबुं नोंसोर गोजा बुं सेक्रेटारि दं प्रेसिडेन्ट नोंस्रा बर' साहित्य सभा दं बा गोथार अर्गानाइजेसन मेरला नन पलिटिकेल अर्गानाइजेसन मेरला दं बे सायलामोन बायदिखौ लानानै जेबो लाब गैया आरो एक्सपिएलनि नाम लानो समाया बे जायगाया बेहा एक्सपेल जाखांखाबाय दा बेखिनि खोथा बे जेखि जाया যেন হোক এতিয়া আমার ইলেকশন আহি আছে সেপ্টেম্বৰ পূজাৰ আগত নিৰ্বাচন হ'ব বুলি কৈছে ইয়াৰ কাৰণে আমি একেলগে কাম কৰিব লাগে একেলগে আমি অঞ্চলত শান্তি বজাই ৰাখি একতা বজাই ৰাখি এই অঞ্চলৰ উন্নয়নৰ কাৰণে আমি কাম কৰিবলৈ আগুৱাই আহিব লাগে সেইটোই কথা हेलो भिउअर्स आं दिनै नै दंफैयो आं माबायाव चिरां डिस्ट्रिक्टनि बासुगाव फ्लाइओभार बियो ओमफ्राय दा मोनसे बुस्थुआ जाहैबाय 15 इयार्सआव हाग्रामा सारखौ बिपिएफ सरकारखौ जेबो बानायाखै होनना बुंदोंमोन 15 বছৰত মানে বিপিএফ सरकाराव একো বনোৱা নাই বুলি কৈছিলে ইউপিপিএল চৰকাৰে কিন্তু সেই ফ্লাইওভাৰটো আমাৰ হাগ্ৰামা চৰকাৰ সময়ত বনোৱা আৰু সেইটো কোন জায়গাত দেখিছে দেখছা 15 বছৰত একো বনোৱা নাই বুলি মানে ইউপিপিএলে কৈছিলে that this is the only work in 5 years of Pramod Bora government. Pramod Bora सरकार मात्र বিপিএফ বনোৱা ফ্লাইওভাৰ কিবা ব্ৰিজ তাতেহে মানে লিখা লিখি 5 বছৰত সেইটোৱে প্ৰমোদ বৰৰ কামটো কোনো একো নাই 5 বছৰত প্ৰমোদ বৰৰ চৰকাৰ একো বনোৱা নাই যেবো বানায়াখै 5 বছৰাও জাস্ট অনলি নিবে প্ৰমোদ বৰৰ চৰকাৰা বিপিএফ বানাইনাই ফ্লাইওভাৰাও প্ৰমোদ বৰ জিন্দাবাদ ইউপিপিএল জিন্দাবাদ খালি বেল লিरनाय जेबो गैया
रायजोफोर रावबो एबार प्रमद बर' सरकारखौ सरकाराव दा लाबोफिन जास्ट बेल' 5 बोसोराव जेबो खामानि मावाखै 5 बोसोराव एकथ' काम करा नाय 5 बोसोराव जास्ट मात्र BPF बनवा फ्लाईओवर आरो ब्रिज तातेहे प्रमद बर' जिंदाबाद UPPL लंलि स' नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै बुजिजोबखाबाय जानांगौ आरोना थेंक इउ